अनसुला बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमदों आरो लोगोसेयैनो नैबे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो गोथार बाइबेलनि बिसय माखासे थाखोमानानै थानाय बाथ्राफोर, माखासे रेकर्डफोरखौ नोंथांमोननो लानानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो फरायजानाय लेखायानो जाहैबाय बाइबेल। बुहुमनाङैनो बयनिख्रुइबो फरायजादों आरो बेसेबां फरायजादों आं एसे उनावहाय नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ। बेबायदिनो मोजां भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइकखौ होगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला, माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला, गुबुनाबो सोलोंथों होननानै सानोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों नो ड्रामा नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। बेयावखायनो बोसोना ओरैहाय बुंदों, शास्त्रआ इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अब्लासो बि इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजाखानाय जागोन। 2 करिन्थियारि 3:16-17 सिरियाव। बेनिखायनो इसोरनि बोसोना आरोबाव ओरैहाय बुंबावदों, इसोरनि बाथ्राया गोथों आरो मावख्रुबग्रा आरो फारनैबो दाहार थानाय थुंग्रिनिख्रुइ गोबौसिन। बियो मानसिनि गोसो सिङाव हाबहैयो आरो बियो मानसिनि साननाय आरो गोसोनि हास्थायनायखौ मिथियो। बे जाहैबाय इब्रायारिनि 4:12 सिरि। आरोबाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंबावदों, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। बेखौ जों मोननो हागोन गितफोरनि 119 नम्बरनि 105 सिरियाव। बे बाइबेलनि सोमोन्दै इसोरनि बोसोना स्पष्टयै रोखायै बुंथिनानै दोनदों। इसोरनि बोसोना मा, जायखौ आं नोंथांमोननो फरायनानै होबोबाय। अनजाग्रा प्रियफोर, जाय बाइबेला दिनै नोंथांनि आखायाव दङ, आंनि आखायाव दङ, बयबो ख्रिस्टियान सुबुंनि आखायाव दङ, बयबो मानसिफोरनि आखायाव दङ, दिनै बुहुम नाङैनो वर्ल्ड जेनियास रेकर्ड खालामदों। बुहुमनि गेजेराव गोबां रोखोमनि लेखाफोर दङ, गोबां धोरोमहा लेखाफोर दङ आरो गोबां लिरगिरिफोर, सान्थौगिरिफोर लिरनाय गोबां लेखाफोर दङ, मोजां लेखाफोर दङ। नाथाय बैफोरबायदि मोजां लेखाफोरनिख्रुइ जोंनि गोथार बाइबेल बयनिख्रुइबो साबसिन प्रिथिबि नाङैनो फरायसिन जादों। बेनो जाहैबाय गासै 500 क्र'र। 500 क्र'र बाइबेला मानसिफोरनि आखायाव दङ आरो फरायजादों। आरोबाव अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो सोमोनांथाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नेनानै थागोन, जोबनायसिम नायलांगोन। बेनो जाहैबाय बुहुमाव गिबि खेबनि थाखाय सोर सुबुङा बाइबेलखौ सेबखांजेननाय, प्रेसआव होनानै बेसेबां खानमोन, बेसेबां लेखामोन, बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ आङो थख'यै नोंथांमोननो बुंलांगासिनो दङ। दा बेयावहाय जोबनायसिम नोंथांमोना नायहैगोन। बेफोर मोनफ्रोमबो जारिमिनखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बुंनो थांगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जेब्ला जोङो बाइबेलनि जारिमिनखौ नायगोन, अब्लाना जोङो नुनो मोनगोन बे बाइबेलनि थाखाय गोबां मानसिफोरा जिउ नागारनो गोनां जादों। गोबां मानसिफोरा बे गोथार बाइबेलनि थाखाय सिथार जादों। सोरबाया बाइबेलखौ लिरनायनि थाखाय, सोरबाया बाइबेलखौ डिस्ट्रिबिउसन गुबुननो होनायनि थाखाय, बाइबेलखौ फरायनो मोननांगौ होननानै बुंनायनि थाखाय गोबां मानसिफोरा सिथार जादों। आरो दायोबो दा जोंनि जायगाफ्राव, जोंनि ओनसोलफोराव, जोंनि हादोराव जों जेब्ला सोरबा व्यक्तिनो बाइबेलखौ फरायनो होयोब्ला, बेखौ देहेन खालाम होननानै बुङोब्ला गोबां मानसिफोरा बाइबेलखौ खुदै मुजुयो आरो गोबां जायगाफ्राव बाइबेलखौ बेन खालामदों। गोबां जायगाफ्राव बाइबेलफोरखौ सावदों। सोरबाया बाइबेल होननानै मुं खोनाब्लानो ओरैबायदि मुगैनो ओंखारो। सोरबाया बाइबेलखौ टयलेटावबो बाहायदों, सोरबाया बाइबेलखौ दानस'नानै गारदों, सोरबाया बाइबेलखौ दैसाफोराव गारलाबायदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जेसेबांखि मानसिफ्रा इनाय मावनो हास्थाया मानो, बाइबेलखौ सावनो हास्थाया मानो, बाइबेलखौ सावा मानो, बाइबेलखौ दानस'आ मानो, बाइबेलखौ गारा मानो, नाथाय बाइबेला बुहुम नाङैनो सेथि जायगायाव दङ। बयनिख्रुइबो सेबखांजानाय, बयनिख्रुइबो फरायजासिननाय 500 क्र'र बे बाइबेला बुहुमनाङै रेकर्ड खालामदों। आरो मानो? बेनि जाहोनानो जाहैबाय मानोना बाइबेला सैथो, इसोरनि हांजों लिरजानाय। बेयावखायनो, बे सैथो लेखाखायनो, सैथो इसोरनि बोसोनखायनो गासै मानसिफोरा बेखौ फरायनो मोजां मोनो। जुदिअ प्रिथिबियाव दिनै बाइबेलखौ सावग्रा मानसिफोर दङ, जुदिअ बाइबेलखौ गारग्रा मानसिफोर दङ, बिसोरनिख्रुइ अनग्रा मानसिफोर दङ। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर,
नोंथांमोना मोनथियोना जि बाइबेलखौ दिनै जोङो फरायदों, जि बाइबेलखौ बुहुमनि मानसिफ्रा फरायगासिनो दङ, 500 क्रर मानसिफ्रा फरायबाय, बे बाइबेलखौ सोर लिरदोंमोन नोंथांमोना मोनथिगौना? गासै 40 जन लिरगिरिफ्रा लिरदोंमोन। जागायजेननाय, ओंखारलांनाय, लेबि बिजाब, बिसान बिजाब, हुदा बिजाब, बे मोनबा लेखाखौ मुसिया लिरदोंमोन। बेनि उनाव जोङो नुनो मोनगोन जसुवा दङ, जसुवाखौ जसुवायानो लिरदोंमोन आरो फिनिहासआ लिरदोंमोन। न्यायगिरि रुथ, 1 सामुएल, 2 सामुएल बेखौ लिरदोंमोन सामुएल, नाथान आरो गादा। बेनि उनाव फैबाय सेथि राजा, नैथि राजा बेखौ लिरदोंमोन जेरेमिया। बेनि उनाव फैबाय सेथि इतिहास, नैथि इतिहास, इज्रा, नेहेमिया बेखौ लिरदोंमोन इज्राया। आरो बेनि उनाव इस्तेरखौ लिरदोंमोन मर्दखाया, जबखौ लिरदोंमोन मुसिया। बेनि उनाव दङ गितफोर, बे गितफोरखौहाय गोबां लिरगिरिफोरा लिरदों होननानै बाइबेल स्कलार्सफोरा फोरमायदों। नाथाय बेनि अनगायैबो डेभिडआ बयनिख्रुइबो बांसिन लिरसिनदों होननानैहाय बुंदों। बेनि उनाव फैदो बोसोन बिजाब, उपदेशगिरि, साबसिनथार मोथाइ, बेखौ लिरदोंमोन जाहैबाय राजा सल'मना। बेनि उनाव फैदो इजिकेलखौ लिरदों दानियेला, दानियेलखौ लिरदों हसियाया, हसियाखौ लिरदों जयेला, जयेलखौ लिरदों आमसआ, आमसखौ लिरदों अबिदाया, अबिदायाखौ लिरदों जनाया, जनाखौ लिरदों मिकाया, मिकाखौ लिरदों नहुमा, नहुमखौ लिरदों हाबाकुकआ, हाबाकुक लेखाखौ लिरदों जेफानिया, जेफानिया लेखाखौ लिरदों हागाया, हागाय लेखाखौ लिरदों जेकारियाया, जेकारिया लेखाखौ लिरदों मलाखिया, मलाखि लेखाखौ लिरदों। दा बावैसो जि बाथ्राफोरखौ जाय लिरगिरिफोरखौ बुंबाय बे जाहैबाय गोजाम रदायनि। दानियाबा फैदो गोदान रदायनि लिरगिरिफोरखौ जोङो मोनथिना लानि। बेनो जाहैबाय माथाइ लेखा, माथाइ लेखानि माथाइ लिरगिरि, मार्कुस लेखानि मार्कुस लिरगिरि, लुकासनिया लुकास, जहननिया जहन। थोनहरजानाय लेखाखौ लिरदोंमोन लुकासआ। बेनि उनाव रम, 1 करन्थियारि, 2 करन्थियारि, गालातियारि, इफिसियारि, फिलिपियारि, कलसियारि, 1 थिसलनियान्स, 2 थिसलनियान्स, 1 तिमथि, 2 तिमथि, टिटास, फिलिमन, बे गासै लेखाखौ पौला लिरदोंमन। इब्रायारि लेखाखौ सोर लिरदोंमोन? बेनि बाइबेल पण्डितफोरा रोखायै बाथ्राखौ बुंनो हायाखै। गोबां समाव पौलानो लिरदोंमन होननानैबो बुङो आरो माखासेफोरा लुकासो लिरदोंमन एबा लुकासआ लिरदोंमन होननानै बुङो। दा बेयावहाय आं थोंजोङै नोंथांमोननो बुंना होनो हानाय नङा, जिहेतु बे बिषयाव बाइबेल पण्डितफोराबो रोखायै खालामाखै। नाथाय मस्टलि पौल होननानै ओमफ्राय लुकास होननानै बिथांमोना सन्देह खालामो। जेखिजाया इब्रायारिनि लिरगिरिया रोखा नङा। बेनि उनाव फैदो जाकब, जाकबखौ लिरदों जाकबा, 1 पिटर, 2 पिटरखौ लिरदों पिटरा, 1 जहन, 2 जहन, 3 जहनखौ लिरदों जहना आरो जुदखौ लिरदों जुदा आरो नुजा होजानायखौ लिरदों जहना। बेबायदिनो गासै 40 जन लिरगिरिफोरा बाइबेलखौ लिरदोंमोन इसोरनि हांनि गेजेरजों, इसोरनि दर्शननि गेजेरजों, इसोरनि दैदेननायनि गेजेरजों। मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि 40 जन लिरगिरिफोरनि जिथु थांखि दङ, बे थांखि एबा लिरनाया मोनसेल' जाहोन एबा मोनसेल' खारन, मोनसेल' बिफागखौ दिन्थिदों। बे जाहैबाय इसोरा मानसि महरै फैनाय आरो मानसिखौ पापनिफ्राय उदांस्रि होनाय। बे बाथ्रायाल' थांखिनानै रोखायै जादों। मोनसेल' उद्देश्य, बे जाहैबाय मानसि माहारिखौ पापनिफ्राय उदांस्रि खालामनायनि मोनसे उद्देश्य। बयबो लिरगिरिफ्रा बेखौनो थांखिनानै बे जारिमिनखौनो रोखायै क्लियार बाइबेलनि गेजेरजों खालामनानै होदों। जाय इसोरा सोरगो रायजोआव थायो, बै सोरगो रायजोआव थाग्रा इसोरा मानसि महरै माबायदि फैगोन, मानसिखौ माबायदि रैखाथि होफैगोन, मानसिनो माबायदि बासायजानायखौ होगोन, पापखौ बोरै फोजोबस्रांगोन, सैतानखौ बोरै नस्थ' खालामगोन, बेफोर गासैनि रोखा मोनसेल' थांखि लानानै बयनिबो लिरनायाव बे गासैबो बेरखांदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु बाइबेल, बुहुमनाङैनो वर्ल्ड जिनियास रेकर्ड लानाय जिथु बाइबेल, बियो बेबायदिहै लिरखांजादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा बे जाहैबाय गोदो गोदायनि जारिमिननि बाथ्रा। आरोबाव दानाबा मोनसे गोदान जारिमिनखौ बुंना होनो नागिरबाय, जायखौ आङो गिबियावनो बुंदोंमोन जे बाइबेलखौ गिबि खेबनि थाखाय सेबखांनाया सोर बेक्तिया सेबखांदोंमोन आरो बबेयावहाय सेबखांदोंमोन, बेखौ दानाबा नोंथांमोननो बुंना होनायनि समा फैबाय। 1456 नि 23 आगस्टआवहाय जार्माननि माइस सहराव बाइबेला गिबि खेबनि थाखाय सेबखांजादोंमोन। जार्माननि बिगियानगिरि, सेबखांग्रा मेसिनखौ, डेट मिन्स प्रेस मेसिनखौ बानायग्रा य'हनेस गुटेनबार्गआ गिबि बाइबेलखौ सेबखांदोंमोन। आरो बे बाइबेलखौ गिबि खेबनि थाखाय गासै 300 खान
बाइबेल सेबखांनाय जादोंमोन आरो बे 300 खान सेबखांनाय बाइबेलखौ गोबां दाब दाब हादोरफोराव दैथायहरनाय जादोंमोन। 1847 आवहाय आमेरिकायावबो बे बाइबेला सफैदोंमोन। जे बाइबेला आमेरिकायाव सफैदोंमोन दायो बेखौ निउयर्क पाब्लिक लाइब्रेरियावहाय मोजाङै दोनथुमदों एबा दोनदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु बाइबेल गोथार लेखा इसोरनि हांजों लिरनाय बिनि रेकर्डफोरा बेबायदि। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै आरो नोंथाङा सानोब्ला गुबुनाबो सोलोंनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा आंनि बे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो जोबनायाव खावलायबाय नोंथाङा बे भिडिअनि थाखाय मोनसे लाइक होगोन, मानोना नोंथांनि मोनसे लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो, गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेयावनो बिदाय लानो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैसिगोन आसा मिजिंखौ दोननानै आंनि बे भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड।